खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै मैया चिरां जिल्लानि धालिगावआव आसामनि गिबि मन्थ्रिनि आगान से नं क'क्राझार लकसभायाव बिजाथि महरै इउपिपिएल दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारीखौ गोबां भटआव देरहानांगौनि मिजिंखौ लानानै इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि एनडिए जथाय सरकारनि मावफारिया हाबाफारि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंदों जयन्त बसुमतारीया 2 लाख बारा भट मोननानै देरहागोननि मिजिं खालामदों बेराफारसेथिं बिपिएफ हान्जायाबो 2 लाख बारा भट मोननानै बिजाथि खाम्फा बरगयारिखौ देरहाहोनांगौनि मिजिंखौ लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय राङापारा गामिनि गिर्जायाव थांनानै देरहानांगौनि मिजिंखौ लानानै आर'ज गाबहैदों हाग्रामा महिलारिया लोगोसेनो साबकाटा माद्रासा गेलेग्रा फोथाराव आर'ज गाबहैनायखौबो नुनो मोन्दों हाग्रामा महिलारिखौ बिपिएफ दोलोनिफ्राय बरपेटा समस्तियावबो केन्डिडेट होगोन बे रोखा जाबाय होनना बुङो साननैसोनि उनावनो बरपेटा समस्तिनि बिजाथिनि मुंखौबो फोसावनानै होगोन होननानै बुङो हाग्रामा महिलारिया बेराफारसेथिं गुबुन गुबुन पार्टी बायदियैनो 1 नं क'क्राझार बियाबाव पिआरपि दोलोआबो मैयानिफ्राय फोसावथिंनाय हाबाफारिखौ जागायबाय पाब्लिक रिलेशन पार्टीनि बिजाथि महरै रन्जय कुमार ब्रह्मआ फोसावथिं हाबाफारियाव बाहागो लानानै पिआरपिनि फाइटआ इउपिपिएलजों जागोन होननानै बुङो इउपिपिएलआ 1 लाखनि बारा भट मोननो हानाय नङा होननानै बुङो पिआरपिनि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्मआ बे बारावबो बर'निफ्राय एमपि मासिखौ मोननो हागोन ना हाया गोबां कमप्लिकेटेड जानानै थाबाय मानो होननानै बुङोब्ला बर'नि भटआ गोबां बोफ्ले जाखाबाय आसा खालामो एज ए बर' हिसाबै बर'आनो देरहाथों आरो जायानो देरहाया मानो समाजनि थाखाय रायजोनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हाथों थांनाय साननैसो सिगां धुबुरियाव मुलुगनि मोनसे गिख्रंथाव उदखारि आफाद आइएसआइएसनि सानै दैदेनगिरिखौ हमनो हानायनि उनाव आरोबाव गुवाहाटी आइआइटिआव आइएसआइएसनि सोद्रोमा हमनो हादों हमजानाय आइएसआइएसनि सोद्रोमाखौ तौसिफ आली पार्की होनना मिथिनाय जादों मख'नो गोनांदि तौसिफ आली पार्कीया गुवाहाटीनि आइआइटिनिनो फरायसा होनना मोनथिनाय जादों तौसिफ आली पार्कीया गावनि आइएसआइएसआव हाबनायखौ गावनि इमेलजोंनो फोरमायदों तौसिफनि न'आ गुवाहाटीनि पान बाजाराव आरो बिफानि मुङा आजमल आली पार्की होनना मोनथिनाय जादों तौसिफ पार्कीया आइएसआइएसनि बेनारखौ लानानै फोसावदिंनाय समावनो रायजो राजाया तौसिफखौ हमनानै पुलिसनो गथायना होदों होनना मोनथिनाय जादों दुलाराय बिटिआर कच राजबंशी सन्मिलननि आफादगिरि लक्षिन्द्र रयआ खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायदों फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव कच राजबंशीफोरा सोरनो भट होगोन फैगौ 11 आरो 24 एप्रिलाव फोसावगोन सोरनो भट होगोन कच राजबंशीफोरा इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम लोगोसे इन्टारनेशनेल लेन्ड क'आलिशन एसियान रिजनेल ब्रान्चनि मेम्बार अर्गेनाइजेशननि जानानै मार्कुस बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 चेप्टार 10 बायदियै 164 आव बुंनाय दं जाय ट्राइबेल सुबुङा ट्राइबेल एन्ड ब्लकनि हाखौ नन ट्राइबेलनो फानोब्ला 6 दान जेल आरो 1000 जुरिमाना होनांगोन बेबादि आयेन थासेयावबो जोंनि ट्राइबेलफोरा नन ट्राइबेलफोरनो जोंनि हाखौ फाननो आवगायगासिनो होनना बुङो बिथां मार्कुस बसुमतारीया मख'नो गोनांदि दिनैनि समाव जोंनि हायावनो माइनरिटि जानांनायनि जाहोना बेफोरनो होनना बुङो बिथां मार्कुस बसुमतारीया ट्राइबेल आफादफोरा आयेनाव थाखानाय माखासे क्लजफोरनि सायाव ट्राइबेल संगठन जातीय संगठनफोरा एवारनेस प्रग्राम लाबोयैनि जाहोनावनो जोंनि ट्राइबेल सुबुंफोरा नन ट्राइबेल सुबुंफोरनो जोंनि हाखौ फानबोगासिनो दं होननानै बुङो बिथां मार्कुस बसुमतारीया आसामनि जेनाखि आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 चेप्टार 10 मथे बिनि 164 ए आरो बि क्लसाव ओरैबायदि बुंदों दा आङो ए खौहाय बुंला बिआ बुंदों जाहैबाय
पेनाल्टी फर ट्रेन्सफार माने बेवहाय ओरैबायदि बुंदों जुदि ट्राइबेल मानसिया गावनि हाखौ बेल ब्लकनि हाखौहाय नन ट्राइबेलनो जुदि बे फानोब्ला 6 मास जेलजों लोगोसे 1948 आवनो बे 1950 आवनो सरि 1950 आवनो बियो 1000 जरिमाना होनांगौमोन। फैगौ लकसभा बिसायख'थियाव जिएसपि-निफ्राय एमपि नब कुमार सरेनिया इलेक्सन गेलेनो मोनगोन ना मोनला ससियेल मिडियायाव गोबां सावरायबोनायखौ जोङो नुबोगासिनो दङ। नाथाय बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ। बिथांनि बुंनाय बायदिब्ला बिथाङा जि केसनि थाखाय खारथिंनांगासिनो दङ जों बेखौ मोनथिनो मोनो। আমাক পৰিচালন কৰাৰ কাৰণে সিহঁতে যথেষ্ট কৰিছে। গতিকে মই যিহেতু আপোনালোকৰ যুঁজাৰ কাৰণে মোৰ লগত এনেকুৱা কৰিছে যে সাধাৰণ মানুহে জানে, গতিকে মই এইটো অনুৰোধ আপোনালোকে যাতে বেয়া নাপায়, ভুল নুবুজে, গতিকে দায়িত্ব যাতে আপোনালোকে নিজে নিজে পালন কৰে। প্ৰথম কথা, তেওঁলোকে কোকৰাঝাৰ ৰাইজৰ ঐক্যবদ্ধ শক্তিক ভয় কৰে, যাৰ কাৰণে তেওঁলোকে হয়তো ভাবিছে যে নৱসেনা যদি ইলেকশ্যনে নেখেলে, খেলিব নোৱাৰা কৰিব, তেতিয়াহে তেওঁলোকে জিকিব পাৰিব। অৰ্থাৎ তেওঁলোকে ৰন মানে নকৰাকৈ যুঁজিব চাইছে। আৰু সেইকাৰণে সমস্ত শক্তি ষ্টেট মেচিনাৰী আদি কৰি গোটেই শক্তিখিনি লগাই দিছে যাতে আমি ইলেকশ্যন খেলিব নোৱাৰোঁ। আৰু যিটো বিষয় লৈ তেওঁলোকে আমাৰ ওপৰত কেছ কৰিছে, এইটো অকল এটা কেছে নহয়। ইয়াৰ আগতে ইলেকশ্যন কেছ দুটা আছিল, আকৌ হাইকোৰ্টত দুটা আছিল। সেই হাইকোৰ্টত দুটা অলৰেডি ডিছমিছ হৈ গৈছে। তাৰে এটা 14ৰ কেছটো আমি হাইকোৰ্টত জিকিছোঁ, সুপ্ৰিম কোৰ্টত জিকিছোঁ। 19ৰ কেছটো আকৌ আমি হাইকোৰ্টত জিকি সুপ্ৰিম কোৰ্টত পেণ্ডিং হৈ আছে। আৰু একেই কেছ এটা তেওঁলোকে ST কমিশ্যনত দিছিলে, স্ক্ৰুটিনি কমিটিত। আৰু স্ক্ৰুটিনি কমিটি ক'লে যে নৱসেনা বড়োকছাৰী মূলত নহয় বুলি। কাৰণ আপোনালোকে নিশ্চয় জানে যে যিখিনি দাস, ডেকা, শৰণীয়া উপাধিধাৰী, হাজৰিকা, বৰুৱা, মহলীয়া এই ধৰণৰ উপাধিধাৰী লোকসকলে ভাৰত স্বাধীন হোৱাৰ দিনৰে পৰাই তেওঁলোকে কছাৰী, বড়ো কছাৰী বা ৰাভা হিচাপে তেওঁলোকে চাৰ্টিফিকেট লৈ আহিছিলে। আৰু এইটো মোৰ সিদ্ধান্ত নহয়, মোৰ কোনোবা উত্তৰ পুৰুষৰ সিদ্ধান্ত নহয়, এইটো সিদ্ধান্ত আছিল অসম চৰকাৰৰ। কাৰণ বহুতে কয় যে এইখিনি মানুহ কছাৰী মূলৰ মানুহ, কিন্তু অসমীয়া জাতি গঠন প্ৰক্ৰিয়াত তেওঁলোকে ভাগ লৈছিলে। নহ'লে আজি অকল যদি আমি বেলেগ বেলেগ হৈ আজি অসমীয়া জাতি নহ'লহেঁতেন বা অসম বুলি একো নাথাকিলেহেঁতেন। মই সেইকাৰণে কৈছোঁ যে যদি এইখিনিতে দোষ হৈছে, তেতিয়াহ'লে এইটো নৱসেনাৰ দোষ নহয়, এইটো চৰকাৰৰ দোষ, এই ছিষ্টেমটোৰ দোষ। আৰু যাৰ কাৰণে চৰকাৰে অলৰেডি কছাৰী শৰণীয়া হিচাপে এই কণ্ট্ৰভাৰ্চিবিলাকৰ কাৰণে কছাৰী শৰণীয়া হিচাপে প্ৰেচিডেঞ্চিয়েল অৰ্ডাৰত আহিব লাগে বুলি চৰকাৰক ইতিমধ্যে ভাৰত চৰকাৰে লিখি পঠাইছে। আৰু মই ভাবোঁ এইটো এটা কাৰণ যে তেওঁলোকে জানে নৱসেনা যদি জিকি যায়, কালি 50-75 বছৰৰ যিটো সমস্যা কালি হয়তো পাৰ্লিয়ামেণ্টত সমাধান হ'ব। কাৰণ নৱসেনা থাকিলে এই বিষয়টো আমি বাৰে বাৰে সুধিছিলোঁ, এই যে অসম চৰকাৰে যে লিখিছিলে কছাৰী শৰণীয়া বুলি, এইটো বিল কেতিয়া আপোনালোকে আনিব? তেওঁলোকে আজিলৈকে জবাব দিয়া নাই। গতিকে তেওঁলোকে জানে আকৌ যদি আমি জিকি যাব পাৰোঁ, নিশ্চয় আমি তাত জবাবদিহি কৰিম। যেনেকৈ আমি কছাৰী আদিবাসীৰ কাৰণে জনজাতিকৰণৰ কথা কৈছোঁ, ভূমি অধিকাৰৰ কথা কৈছোঁ। গতিকে মই ভাবোঁ এইটো এটা বৃহৎ ষড়যন্ত্ৰৰ পাত। আৰু নৱসেনাক এইটো ক্ষেত্ৰত ক্ষতি কৰাটো কৰিছে, কিন্তু এই যে প্ৰায় 4.5 লাখ যিখিনি এই ধৰণৰ মানুহ আছে, যিখিনি দাস, ডেকা, শৰণীয়া, তাৰ লগত মদাহীৰ প্ৰায় 1.5 লাখ মানুহ আছে, এই মানুহবিলাকৰ কিন্তু হাৰাশাস্তি হৈছে। কাৰণ তেওঁলোকে এতিয়া চাৰ্টিফিকেট নোপোৱা হৈছে, তেওঁলোকৰ চাৰ্টিফিকেট ভেৰিফিকেশ্যন নহয়। হাজাৰ হাজাৰ ডেকা ল'ৰা ছোৱালী চাকৰিত গৈছে, কিন্তু তেওঁলোকে জইন কৰিব পৰা নাই। মেডিকেল কলেজত পঢ়ি কিনে তেওঁলোকে ওলাই আহিব লাগিছে। আকৌ আপুনি চাব যে थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै मोनसे लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै गालांदो आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामदो। थेंक इउ सो माच।